खुलुमबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दं होननानै दिनै नोंथांमोननि सेराव आं गोदान दोंसे खन्थाइ आवरायथिनो आखायाव लाबावबाय आसा खालामो नोंथांमोना खन्थाइखौ मोजां मोनगोन आरो खोनासंलांगोन होननानै खन्थाइखौ दैथायहरदों मैखोम दैमारिया अक्सिगुरि बाक्सा जिल्लानिफ्राय बिथांनि खन्थाइनि मुङा जादों आंनि जिउनि रजे खन्थाइखौ आवरायथिनो आखायाव लाबाय खोनासंलांदो आंनि जिउनि रजे आंनि जिउनि रजे आंनि जिउआव नों रजेया सानफ्रोमबो जाखांफैबाय थायो दा नों आंनि बबेबा गोरोन्थिनि थाखाय आंखौ नेवसिलांबाय आंनि गोसोआदि दाबोनो नोंखौल' सानबाय थायो आंनि गोसोआदि दाबोनो नोंखौल' सानबाय थायो नोंखौ सानबायनानैनो एखनब्ला मोदै बोहैयो एखनब्ला गावखौनो फाग्ला बादि मोनो गोसोआ लुबैयो नोंखौ बोजबनानै लानो नाथाय आं गावनो बुंनो हाया मानिफ्राय मा जालांखो नोंनि बै आंजों रायज्लायनाय मिनिनाय बायदिफोरा आंनि गोसो गोरबोआव जाखांफैबाय थायो एवथुफैबाय थायो जाखांफैमालाय मा जानो एवथुफैमालाय मा जानो नोंखौ आं मोनफिननाया नंखायसो आंनि जिउनि रजे आंनि जिउआव नों रजेया सानफ्रोमबो जाखांफैबाय थायो दा नों आंनि बबेबा गोरोन्थिनि थाखाय आंखौ नेवसिलांबाय खन्थाइ एसेनोसै आसा खालामो नोंथांमोना बे खन्थाइखौ मोजां मोनदों होननानै खन्थाइखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार आरो आंनि पेजखौ फल' खालामनो दाबाव लोगोसे लिरगिरि उन्दै फंबायखौ सापर्ट खालाम लोगोसे थुलुंगा हो जेन आरोबाव बिथाङा खन्थाइ लिरबावनो हायो सुजुबावनो हायो गोजोन्थों